है जायगाफोराखौ मोजां नुयो। बहाय गिदिङोहाय ओरैनो बेलासिनि टाइम, दिनै सानडेनि टाइम, बेनिखायनो जों टाइम पास गिदिंनो थाखाय फैबाय। बयखौबो हेल' लोगोफोर, दिनै आं गोबाव दिननिफ्राय दिनैहाय आङो फैबावबाय लोगोफोरनिसिम। दिनै नायबावदो आङो बे जायगायाव दङ। आं जेराव दङ बे जायगानि नामा जाबाय महाबिर प्लाटिनाम। थ' दिनै सानडे, बिनि थाखाय बाव फैदों। नोंथांमोना नायदो बे जायगायावहाय आङो दङ, मारै नुदों लोगोफोरा। बेहाय गेट दङ नै, आरो बिनि सिङाव हरै लेआउट दङ। थ' आङो बाव थानायनिनो ब्लगिंआखौ खालामबाय, नोंथांमोना आंखौ फल' खालामदो। फैयै फैयैहाय आङो बहाय रखिफैबाय। दानिया आं माजों फैदों आङो बेखौ दिन्थिनि। बेक साइडनिहाय आङो नैबे लामाजों फैदों। बे लामाया सिगां मोजां नङामोन, दा मेन लामा जाबाय बियो, मोजांसै लामाफ्रा फ्लेस जानाय गुवार जाबाय। दानिया फैदो लोगोफोर, नै बे लामाया नै ओरैहाय नायदो, आरो बे साइडनिहाय नै पाहारफोराखौ नुहुरदों। थ' मोजाङै नुहुराखै जानो हागौ नोंथांमोना। थ' आङो बेक साइडनि दिन्थिनायसै। नायदो नै पाहार जेरैजोंबो। थ' जोङो बे गोजौजोंबो जोङो थांखांबाय। बेवहाय हयथ' केमेरायावहाय लोगोफोरा नुवाखै जानो हागौ बारा गोजौ, खिन्थु बहाय थाङोब्ला बुहुत खस्थ' जायो गाखोनो थाखाय। पाहार गोजा नाय जेरैजोंबो नै पाहार, आरो बे पाहाराखौ बारखांला जोङो बहाय गामि मोनो, बहाय फुरा गामिनो। आरो बेजोंबो जायगा दंबावो, जेरैजोंबो पाहार गोजा। आरो बेजों जोङो सजा थाङोब्लाबो पाहार गोजा, आरो ओरै थाङो टार्निं मोनो, बेजोंहाय बेबायदिनो गामि दङ बहाय। मारै नुदों जायगाफ्राखौ नोंथांमोना? गोबाव दिननिफ्राय आङो दिनैहाय आंनि ब्लगिंखौ खालामबाय, मानो होनब्ला दिनैहाय सानडे छुट्टि, थ' बिनि थाखाय दिनैहाय जोङो गिदिंनो फैदों। थ' बावनो आङो ब्लगिंआखौ खालामबाय गोबाव दिननिफ्राय। थ' आङो बे लामाजों फैदों नै, थ' जोङो बेजोंबो थांनो हागौ। थ' जों बाव थांथ'वाखै दा, आरो आं दिन्थिबावनायसै। ओरैहाय आङो एसे ओरैहाय नामायनि ओरै पाहारखौ नुहुरदों। थ' आं खाथियाव थांनानैहाय लोगोफोराखौ दिन्थिनायसै। नोंथांमोना आंखौ आंनि उन उन आंनि फिसे फिसे फल'खौ खालामदो। आं थांदों नै। माबा फ्लावार बादि नै, फ्लावार ना मा कोनो दिन नुफेराखै आङो, प्रथम दिन। बेगुनि कालार नै, बिबारा बेगुनि कालार बादि बिबार बारदों नै, बिलाइया नै आङो नुफेराखै बेगुनि कालार गोबां दङ बहाय नै, फुरा बेनो गोजा नाय, खेथि खालामनाय बादि आरो फ्लावार बादि नुदों। नाहरदो नै जायगाफोराखौ मारै नुदों सुन्दुरनो। बहाय गोबां लोगोफोरजों गिदिंहाय थाखाय मोजांनो लामा दङ। एसे खाथियाव थांबावनि आङो। खुन्थिया दं नै, मान खुन्थिया गायदों बेखौ मिथिनो हाया। बहाय अरेन्ज कालार, बहाय ब्लु कालार, स्काइ कालारनि ब्लु। आरो बैहा दै दङ नै, गंगा स्नानावहाय बहाय मानसिफोरा दुगैनो फैयो, दै दङ बहाय। दिनै आंनि ब्लगिंआखौ माबोरै मोनखो आं मिथिनो हाया। नोंथांमोना आंखौहाय लाइक खालामदो आरो शेयार खालामो दाबाव आंनि भिडिअखौ। आरो जायफ्रा दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, बेखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोफोरखौ। थ' दिनैहायबो आङो बहाय इन्जय खालामबाय। जोङो टाइम मोनब्लानो जोङो गिदिंनो फैयो बहाय। आरो ब्लगिंखौ जेरावखिया थाङा मानो आङो ब्लगिंखौ खालामो। थ' गोबाव दिनाव आङो गिदिङाखैमोन, थ' दिनैहाय फैबाय। थ' आङो दिनैहाय ब्लगिंखौ खालामबाय। नायदो लोगोफोरा मारै नुदों, नायदो। वाव, दिनैहाय अखाबो दोमैदों, मानोना जों बेलासि टाइमाव फैदों, सायदुं गैया दिनैनि दिनावहाय। थ' दानिया आवगायबावदिनि जों बबेसिमाव थाङो दिनैहाय। दहाय आङो बे रडनि अपजिटमोन, दा आङो बिनि ओरैहाय नागसिथिङै थांबावनायसै। नायबावदो लोगोफोरा, नागसिथिङै आङो थांगासिनो दङ। ओरैनि जायगाखौबो मारै नुदों बेखौबो दिन्थिबावनायसै आं, बेक साइडनि दिन्थिनायसै आं। नायदो नै, आङो रायलायनाया खमजरि जादों, एसे देहा दुरबल आङो। नागसिथिङै मारै नुदों जायगाखौ। बोरैबो बिदिनो नै हाखर दङ, बाव हाखर नों ओरैहाय बारा पाहार नङा, अन्थाइ दं बहाय, बांसिनानो अन्थाइ दं। लोगोफोरा नायदो बहाय नारेंखल गाछ हनै बहाय फुराथ' थाङोब्ला जोङो पाहार पाहार मोनलाङो जोङो, फुरा पाहार बियो जे मेन रडना जों थाङाखौ। हयथ' नै दिन्थिनो हायाखिसै आङो, हनै जे नुहुरदों खोमसिनो बे फुरा पाहार गोजा। आरो बेजों गिदिंनानै जोङो ओरै हलनो फुरा गामिखौ मोनो जों, पाहार पाहारनो पाहारि गोजा बियो जायगाफोरा। आरो हब बे जायगायाव नुहुरदों हनै अन्थाइ बियो फुरा इरि नुहुरनायावहाय गाहाय नुदों, थाङोब्ला बहुद गोजौ हनै।